खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BPF आसाम सरकारजों लोगो जानायनि उनाव BTCआव सानै EM आरो लेङाइ बुंथिगिरिनि मासि BJPनि आखायाव थांसिगोन। बाक्सा जोबथेसालियाव हिंसायारि जाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोरोबलायनाय। दासिम सा 9 सुबुंखौ हमबाय SSP बर'आ। माजबाद MLA चरण बर'आ आसाम केबिनेटआव समायखिरा लानायनि उनाव BPF आसामनि NDA सरकारनि बाहागो जाबाय। हाग्रामा महिलारिया NDAआव BPFनि फैफिन्नायखौ रोखा खालामो। बे गोरोबथाया गिउ आरो टेगनि सायाव बिथा खालामनाय जादों होनना बुंदों। गुवाहाटी जुनारसालि र'डआव भारानि न'आव सासे सिख्लानि गोथै सह मोन्दों। सदिया सिमायाव ड्राइभारफोरा हेंथा होनो जागायनायनि उनाव आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि गेजेराव नाइट बास सिबिथायखौ थि नङै समसिम दोनथ'नाय जादों। पाकिस्ताननि एयार स्ट्राइकआव साथाम आफगान क्रिकेटारफोरनि जिउ खहा। महाराष्ट्रआव गंसे बासआ कन्ट्रल खोमानानै हाखराव गोग्लैनानै सा 8 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। BTCआव सानै EM आरो लेङाइ बुंथिगिरिनि मासि BPF आसाम सरकारजों लोगो जानायनि उनाव BJPनि आखायाव थांसिगोन। BJPआ BTCआव गाहाय मासि आवग्रिबाय। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF नेमखान्थि बादियै आसाम सरकारनि बाहागो जाबाय, जाय नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स NDAजों लोगो जानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआव जौगानायखौ बांहोनो थाखाय खामानि मावदों। बे गोदान राहानि सिङाव भारतीय जनता पार्टी BJPआ BTCआव मोननै मावफुं सोद्रोमा EM मासि आरो लेङाइ बुंथिगिरिनि बिबान मोनगोन। BPF दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि सुबुंफोरनि जौगाखांनाय आरो बड'लेण्ड ओनसोलाव जौगाखांनायखौ फोजौखांनो थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। बिथाङा बुंबावदों दि दोलोआ गोरोबलायनायनि गेजेरजों ओनसोलनि थाखाय समान नोजोर आरो मुलाम्फा मोनगोन होनना मिजिंथिदों। बेजों लोगोसे BPFआ फैगौ दिसेम्बर दानाव 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जागोन। BPFआ आसाम सरकाराव हाबनायनि उनाव BTCआव सानै EM आरो लेङाइ बुंथिगिरिनि मासि BJPनि आखायाव थाङो। नैथि खौराङाव दङ। बाक्सा जोबथेसालियाव हिंसायारि जाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोरोबलायनाय। दासिम सा 9 सुबुंखौ हमबाय SSP बर'आ। बाक्सायाव बिबानगिरिफोरा बुंदों दि बावैसो सिगां जोबथेसालियाव जानाय दाङाबाजिखौ मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि मोजां मोनगिरि महरै सिनायथि होनानै मोनसे हानजाया ससियेल मिडियायाव साजायदों। SSP उज्जवल प्रतिम बरुवा बिथाङा बुङो दि दासिम सा 9 सुबुंफोरखौ हमनानै दोननाय जादों, जायनि गेजेराव माखासेफोरा सिगांनि दाय गोनां रेकर्डफोर दं। खौरां मोन्नाय बादिब्ला जुबिन गार्ग थैनाय केसनि दायनिगिरिफोरखौ गुवाहाटीनिफ्राय बाक्सा जोबथेसालियाव लाबोनाय समावनो हानजाया बे गाग्लोबनायखौ हेफाजाब होदों। सासे गाहाय दायनिगिरि बेंगलुरुनि सासे ससियेल मिडिया एडमिनआ सुबुंफोरखौ अन्थाइ खुबैनो आरो बे दावराव-दावसियाव बाहागो लानो खावलायदों। बे दाङाबाजियाव सा 40निबो बांसिन पुलिस जवानफोरा जोखोम जादों, नाथाय दा बिसोर मोजां जाबोगासिनो दं। जिल्लायाव इन्टारनेट सिबिथायखौ दसे समनि थाखाय बन्द'बो खालामनाय जादोंमोन। पुलिसआ बुङो दि थासारिया कन्ट्रलाव दं आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि उनाव आरोबाव गोबां हमजानायनि जाथावना दं। थामथि खौराङाव दङ। मजबाद MLA चरण बर'आ आसाम केबिनेटआव समायखिरा लानायनि उनाव BPFआ आसामनि NDA सरकारनि बाहागो जाबाय। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि माजबादनि MLA चरण बर'खौ मन्थ्रि महरै थिसननानै गावनि केबिनेटखौ बरायदों।
BJPनि दैदेननाय नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDA) सरकाराव BPFनि मावख'आरि हाबनायखौ नोजोर होनानै गुवाहाटीनि राजभवनाव समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बेयो फैगौ बोसोरनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां ब्रैथि आरो जानो हागौ जोबथा केबिनेट फेहेरनाय। दानि केबिनेटआव सा 18 सोद्रोमाफोर दं, बेनिनो सा 15 BJPनि, 2 AJPनिफ्राय आरो 1 UPPLनिफ्राय। बे सोलायनाया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थियाव BPFनि मख'जाथाव देरहानायनि उनाव जादों, जेराव बियो मोन 40 मासिफोरनि गेजेराव मोन 28 मासि देरहानो हादों। BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीआ सिगाङाव बुंदोंमोन दि BJPजों सावरायनाया मोजाङै दावगालांगासिनो दं। बे थांखिया 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड ओनसोलाव NDAनि थाथायखौ आरोबाव गोख्रों खालामो। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीआ NDAआव BPFनि फैफिन्नायखौ रोखा खालामो। बे गोरोबथाया गिउ आरो टेगनि सायाव बिथा खालामनाय जादों होनना बुङो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि दैदेनगिरि आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीआ रोखा खालामदों दि बिथांनि दोलोआ नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDAआव फैफिनबाय। माजबाटनि MLA चरण बर'खौ आसामनि गोदान हान्थामेला मन्थ्रि महरै थिसनबाय। महिलारी बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि BPFआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय सरकारजों हेफाजाब होनो थांखि लादों। माजबाटनि MLA चरण बर'खौ आसामनि गोदान हान्थामेला मन्थ्रि महरै थिसननायनि सोमोन्दै महिलारीआ बुङो दि BPF आरो BJPनि गेजेराव गोरोबलायनाया गावजों गाव होनाय आरो लानायनि सायाव सोनारनाय। बिथाङा बुंबावो दि बेनि सोलायै BPFआ मोननै मावफुं सोद्रोमा मासि आरो लेङाइ बुंथिगिरिनि मासि BJPनो होयो। 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां फोथायथि दिन्थिनानै BPFआ माबोरै होनो आरो लानो रोंगौ होनना महिलारीआ जंखायनानै बुङो। जों ओरैबायदि सुबुंफोर जाय 1 रां होयो आरो बेनि बदलै 2 रां मोनगोनखौ मिजिंथिदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी जुनारसालि र'डआव भारानि न'आव सासे सिख्लानि गोथै सह' मोनदों। गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो, जेराव सासे लाइमोन सिख्लाया जुनारसालि र'डनि नामघर प'र्टआव गावनि न'आव जिउ गैयै थासारियाव मोननाय जायो। थैनाय सुबुंनि मुंखौ दिया अधिकारी होननानै मिथिनाय जादों, जाय आर्य विद्यापीठ कलेजनि फरायसामोन। बियो गोबां बोसोरनिफ्रायनो गावनि बिमा-बिफाजों 18 नम्बरनि गंसे भारा न'आव थाबोगासिनो दंमोन। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बेयो गावखौ फोथैना लानाय जाथाय होननानै मिथिनो मोननाय जादों, नाथाय बिथांनि थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। जाथायनि सायाव थानाय थासारिखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। लाइमोन फरायसानि हरखाबै थैनाया जायगानि सुबुं समाजखौ गोथौवै दुखु होदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै फोरमायनायनि मिजिंथिनाय जादों। द'थि खौराङाव दङ शदिया सिमायाव ड्राइभारफोरा हेंथा होनो जागायनायनि उनाव आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि गेजेराव नाइट बास सिबिथायखौ थि नङै समसिम दोनथ'नाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। गारि सालायगिरिफोरा अरुणाचलनि दिबां भेलिनि चेक पइन्टफोराव आयेन बेरेखायै रां जाख्ल'नाय आरो इनाय खालामनायनि अजद होदों। बिथांमोनहा मिथिहोयो दि दावबायारिफोरा उफ्रा मासुल होनो गोनां जायो आरो अपारेटरफोरा मोनफ्रोमबो बासआव 15,000 रांसिम गनायथि गैयाजासे रां होनो नांगोन। मोनानि बास ड्राइभार एस'सिएशननि सोद्रोमाफोरा दिबां भेलि खुंथायनिफ्राय थाबैनो राहा लानो खावलायनो थाखाय सान्तिपुर चेक पइन्टआव ज' जादोंमोन। बिथांमोनहा सांग्रांथि होदों दि रयिं आरो रामनि गेजेराव मोनानि बास सिबिथाया अब्लासिम बन्द थागोन जेब्लासिम बिसोरनि जेंनाया सुस्रांजाया, जायनि जाहोनाव सिमा बारनानै फैनाय गोबां दावबायारिफोरनि दावबायनायाव गोहोम गोग्लैगोन। स्निथि खौराङाव दङ पाकिस्ताननि एयार स्ट्राइकआव 3 आफगान क्रिकेटारफोरनि जिउ खहा। आफगानिस्तान क्रिकेट बर्डआ पाकिस्तानाव जानो गोनां T20 मोनथाम हादोरफोरनि सिरिजआव बाहागो लानाय नङा होननानै फोरमायदों, जेराव पाकिस्तान, श्रीलंका आरो आफगानिस्तान दं। बे थिरांथाया पाकिस्ताननि पट्टिका हादोरसायाव मोनसे दुखुनांथाव एयार स्ट्राइकनि उनाव लानाय जादों, जायनि जाहोनाव 3 आफगानिस्ताननि नखरारि क्रिकेटारफोर कबीर, सिबगतुल्ला आरो हारुनजों लोगोसे गुबुन नोगोरारिफोराबो जिउ खोमानो गोनां जादों।
मोनसे लोगोआरि मेचनिफ्राय फैफिननाय समाव गेलेगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन। मोनथाम सिरिजखौ 17 नबेम्बरनिफ्राय 29 नबेम्बरसिम रावलपिंडी आरो राहलाव खुंफुंनो थांखि लादोंमोन। आफगानिस्तान क्रिकेट बर्डआ बे गाग्लोबनायखौ कायर खामानि होननानै फोरमायो आरो गोथौवै दुखु फोरमायो। पाकिस्तान क्रिकेट बर्डआ दासान्दि बे टुर्नामेन्टआव आफगानिस्ताननि जायगाखौ लानो थाखाय गुबुन हानजाफोरखौ नागिरगासिनो दं। बे जाथाया सोलिबाय थानाय गोजोन सावरायनायनि उनाव मोन्नैबो हादोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोदों। 8थि खौराङाव दङ महाराष्ट्रआव गंसे बासआ कन्ट्रल खोमानानै हाखराव गोग्लैनानै सा 8 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। महाराष्ट्रआव थांनाय 18 अक्ट'बर 2025 खालारखालि बासआ कन्ट्रल बायजोआव गोग्लैनानै मोनसे हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव सा 8 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथाया मोनसे हाजोआरि ओनसोलाव जादोंमोन, जाय गावनि गुसेब आरो खैफोदगोनां लामाफोरनि थाखाय सिनायजायो। गोथार थावनिसिम दावबायारिफोरखौ लानानै थांनाय बासआ सालायगिरिनि सामलायनायनि बायजोआव थाङो, जायनि जाहोनाव बियो गोथौ हाखराव गोग्लैयो। इमारजेन्सि हानजाफोरा थाबैनो जाथायथिलियाव सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा बे जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं, जेराव गोख्रैथि एबा लामानि थासारिया माबा मोनसे जाहोन लादों नामा। जायगानि सुबुं माहारिया जिउ गोमानायाव दुखु फोरमायदों। बे जाथाया जेंना गोनां जायगाफोराव दावबायनायनि खैफोद आरो गोथार थावनि दावबायारिफोरनि थाखाय रैखाथिनि राहाफोरनि गोनांथिखौ फोरमायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।